गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय जोङो दायो नै बेंगलरनिफ्राय माइसुरावहाय थांगासिनो आरोना दायो जोङो चामुंडेश्वरी मन्दिरावहाय थांगासिनो आरोना बे टेम्पोला बिराद फेमास ओमफ्राय लोगोसे बेयावहाय थांनोबा सिरिजोंबो थांजायोनो ओमफ्राय जोङो सिरिजों माने स्टेपजोंहाय बिदि गाखोनानै थांला आरोना बिराद मोदोम गिदिरथाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना IPL नाय जानांगौ बेयावहाय नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानैनो गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन लटास 365.in बेयावहाय माखासे कुइसन्सफोर सोंनाय जायो जेरैहाय बबे मोनसे मेथ्सआ देरहागोन आरो लोगोसे फिबायावहाय 50+ बांसिन कुइसन्सफोरनि अपिनियन होनानै नोंथांमोना गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन स' नोंथांमोना माखौथो नायनानै दङ लटास 365आवहाय रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे 365नि ब'नास मोननो हादो आरो लोगोसे बेयावहाय 1 to 124 आवार्स कास्टमार सापर्ट मोननो हागोन आरो 10 मिलियननिख्रुइबो बांसिन इउजार्सफोर दङ बेयावहाय आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय क्रिकेटनि अनगायैबो 200+निख्रुइबो बांसिन कुइसन्सफोरनि अपिनियन होनानै नोंथांमोना बेयावहाय गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी आरो काजल अगरवाल आरो लोगोसे नेहा शर्मामोन बायदि गिदिर गिदिर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो लिंकआ लटास 365.in बेयावहाय थांनानै रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे गोबां प्राइजेसफोर देरहानो हादों नै टेम्पोला नै बिथिं थाङो आरोना कार पार्किं बे जोंहा आइटेमखौ खेवजोब्बाय गोसोम गोसोम मा जाखो ला हनै सेन्देलखौ बायनोसै हाला नोंसोर हाबखांबाय मन्दिराव बोरै बाजियालाय नै नै सेन्देल बायनो र' हाला थाबायनो जोङो सेन्देल गोजौ गोजौ गानबोदोंमोन ओमफ्राय दोलाजोब्बाय आथिङा लेबुखौ लादो मैया थांबाय बेयो मैया थिनहरबाय आं थिफैबाय थायोना ओंखायनो मा होनना बुङोसै जोंखौ लोगो मोनाबा थांबाय मिथिया रायहत सेन्देल गाननायखौ नायबाय मानो फिसा जाबाय माथो फिसा नै माथो गिदिरसोलाय बासिदो नोंबो मोनसे बासिदो जेबोला आं गानालै ससमा आंखौ बाबा रायो आंखौ बेखौनो मोजां नुखायो आयनायावबो नायदों आङो मबाइलावबो नायदों आं गारि हनायखायसो नङाबा एखे नुखायदों सानैबो जाहांबाय दासो आयना नायबावदों नै स्टर जाबावदोंसो गुदुंनि सानैबो एखे सान्थि बिसोर गासो चलो चलते हैं बेसेबांसिम हायो बेसिमाव थांगोन बांद्राय बारा गोजौआव थाङालै गैखाला गोजौ गैखाला ए ओमफ्राय 2000 माबाया अबाव 1500 स्टेपआ 1500 आरो गाहायाव थांथारनांगौ ए गाहायाव जोबसो गासिबो
So guys नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना जोङो मन्दिराव फैनायावनो बेफोरबायदि फ्रक स्टाइलिश फ्रक गानबोबाय माने जोंहा बिदि प्लेनिं गैयामोन बेयावहाय फैनो थाखाय जों पेलेसावसो फैदोंमोन नालाय माइसुरावहाय ओमफ्राय बे बि गार्ल्स मोना फन खालामनानै बुंहरबाय जे बेयावहाय लोगो हमसै फैदो इदि होननानै ओमफ्राय इनि उनावसो माने विदाउट एनि प्लेनिं जों बेयावहाय फैनाय जाबाय आरोना माने दे फैनाय जेबो नंला ड्रेसा जियानो जिबाबो गोसोआ मोजां जाबानो जाबाय होननानै फैबाय आरो जोङो दा नोंथांमोना दुखु मोननो नाङा आरो राहरनाङा जोंखौ ओमफ्राय नैबेयावहाय जोङो बिबारफोर नालेंखर बायनानै लानोसै बिसोरथ' खुलुमा आंल'सो हारसिं ओमफ्राय आं हाबहैनोसै आरो ओमफ्राय बि गार्ल्स मोनाबो हाबगोन बिसोरो हाबला मिट्टी का सामान खाथियाव फानखायो आरो लेडीज टेंपल है ना देना पड़ता है उसका देना तो उनको अच्छा होता है ये थोड़ी बहुत ड्राप ये भी तो जरा स्पीड्स प्राइस सिलेम्बा छोटी का नहीं ये कितना है कवर का खड़ा आगे साइड जाबाय दा आं माने मन्दिर फैनायनि प्लेनिं गैयामोन ना दहयो बेनि थाखायनो ड्रेसा बेबायदि जाबाय आरोना मन्दिर फैगोनबाथाय एसे संस्कारी गानबोगौमोन नायखौ लादो हरदो जाहैनो आं हाबला नामाथाय होमबालाय आं सोरथो हाबदों गेलेनानिमोन थाङो दा So guys नै दायो जोङो 100नि स्पेशल टिकेट लानानै नै बिथिं हाबबाय आरोना जुदि जोङो ओरैनो टिकेट लायालासिनो हाबनाय मोनबा एकदमबारे लाइन गोलाव जानांगौमोन ओमफ्राय दायो जोङो स्पेशल लाइनावहाय थांनो मोनबाय थांगासिनो आंबो लाबाय फुजा होखांबाय जोङो नै सिङावहाय भिडिअ लानो मोना आरोना दा बाहेराव फैनानै लाखांबाय जि मोजांखाहाय मन्दिरा आयै सना गोसोखौ गोजोननाय मोनबाय आं फैनो मोननानै ना आगै होला Lwgw ketat दायो जोङो फुजा होखांबाय थांनोसै आरोना मन्दिरा नै फट'लाय नै दायो जोङो फुजा होखांनानैहाय थाबायलांगासिनो ओमफ्राय बेयावहाय लामायावहाय गोबां माने आलदा आलदा पुतला बा आलदा आलदा जिनिसफोर फानो आरोना बेयावहाय नै ओमफ्राय बेयावहाय जोङो नायलां थांबाय आरो सान्दुङाथ' ओरैबायदि गोसामोन सेन्देल बायनानैसो जों आराम मोनबाय आरोना ओमफ्राय बायनानैलाय लाबोनो गोसोमोन माबा माबि टुक्लुमोननि थाखाय खिन्थु जाला गरमा थानो हाला
नोंथांमोना बेयाखैखौ सिनायदोंना सिनायाखै दहायनिफ्राय भिडिअ नुगासिनो आंनि देन्जारसो दाहाय देखायगोन र' आङो सोर बियो नोंथांमोननो देन्जार सालायनो गोरों मा सालायोमोनलाय दाम्पारबो सालायो बा बिराद देन्जारलै बिफायाबो हनै नुवाखै बिराद सेंग्रासो बा बिराद सालायनो लुगैयो फ्राय नुना मिथिबाय बिराद सालायनो लुगैयो मेहेरा थांनो बाबाय मोनो मेहेरा थालांदो बिलोगो खादो आदैसो लेंखा आंखो आंहा हले आब'सो दे मादै आनै नङा मादै नङालाय आब'सो आब' गेमस्रि ना माखै नों आब'मोन नों मादैमोन ए मा जां बिदिबालाय बोरै जा दे होमबा थाथ'लायदो दे थेंक इउ बाय बाय जोंबो थांनोसै हालाफ्रा मेंबाय दहायनो फैनाय ना बेलेग बेलेग जायगा बेरायबाय बाय बाय